हेल' लोगो नोंथांमोन बयखौबो आंनि बे गियान ब्लग इउटुब चेनेलाव फिन खनसेयाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना बिथांमोना मोजाङैनो दं आरो खुब आरसिनि सम्भब आरो बेनिफ्राय बयबो सिडलि गुदि गोजोनै बर' दं। प्राइमारि नै दिनै साहित्य जोंहा सभानि आसाबारि गामियाव मोनसे प्रग्राम जानो थांगासिनो दं बेनो जाहैबाय 72थि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान। दा बे जोनोम सानानो जाबाय बर' पेन्देल थुनलाइ सान। स्टेज बे नायदों बर' थुनलाइ जायगाखौ सानखौ जोंनि सिडलि प्राइमारि बर' 28 साहित्य जासिगोन सभायाबो बोसोरफ्रोमबो 30 खुंबोबाय फुट थानाय गुवार जादों थिग गोलाव बिदिनो बेनिफ्राय दाब 22 दाब फुट जायगायाव गुवार खुंबै नै देग्लाय नैरोजा नैजिथाम मायथाइयाव फिन खनसेबाव जोंनि बे ओनसोलाव सफैफिनलायबाय। दा बेवहाय दिनै जोङो दरब्रै गामि फारियै आस्राबारि नोलोबारि बेनिफ्राय मिलनफारा आरो बेनिफ्राय भाटारमारि बे मोनब्रै गामिजों खुंफुंना हरनो गोनां जानानै फैलायबाय। दा बेनि थाखायनो थांनाय खेबसेयाव नैरोजा जिद' मायथाइयाव जेरैबायदि नलबारि एम इ स्कुलाव खुंफुंनानै थांखांबाय थिग बिदिनो नै देग्लाय जोंनि गामियाव दा गोग्लैफैलायबाय आस्राबारियाव। दा बेनिखायनो जोंनि बे आस्राबारि एल पि स्कुलनि गेलेग्रा फोथार जायनाखि गामि गेजेरावनो दा बेवहायनो जोङो लाहार फाहार खालामगासिनो दं। दिनै गोबां खेब रायजो राजाफोर ज' सावरायलायनाय मानायनि गेजेरजों नै दिनै आरोबाव मोनसे मोनब्रै गामिनि जयैनो ओंखारलायनानै खामानि मावदों। बे ओंखारलांलायनायनि खामानि मावनायनि गेजेरजोंनो जों खुंफुंनानै हरनो थाखाय आखायाव लादों। दा बेबायदियैनो लैहोर लैहोर मोन दरब्रै गामिनिफ्रायबो फैनानै नुजाफैनानै बयबो बाहागो लाफैदों आरो ग्रोम ग्रोम हाबा मावनायखौ नुनो मोनदों। अब्ला नोंथांमोन बयनिबो गेजेराव आं पेन्देल मोनसे बानायनाय खावलायनो सोलिगासिनो सानदों जाहाथे नोंथांमोन जायनाखि खाथि खालानि ओनसोलनि बिथांमोना जाहाथे फैगौ 6 नभेम्बराव फैनानै बाहागो लाफैयो आरो दान्दिसे मेलखौ मेहेरगोनां खालामफैयो आरो बेनिफ्राय ग्रोम ग्रोम खालामफैयो आरो बयबो थुनलाइया जोंनि आरो बे थुनलाइ थायोब्लासो हारिया थांनानै थागोन। दा बेखौ नोजोर हो बोनानै जाहाथे बयबो लैहोर लैहोर फैयो। दा बिनि थाखाय आं खावलायनाय थाबाय। आसा खालामो दिनैनि बे गामि दरब्रैनि गेजेरजों ओंखारनायनि गेजेरजों जाहाथे खामानिखौ मावफुंलायनो हायो। नैबे समाव दा सिलिगुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बेनिफ्राय लोगो नेहाथारि बिथांमोनहा जयै फैनानै दान्दिसे खामानिया बेसेबां आवगायदों बेखौ खबर लाफैदों आरो बुंनो थाङोब्ला बिथां प्रेसिडेन्ट जायनाखि गोसो गुदुं बे गोसो गुदुंनि थाखाय जोंनि बे हाबाफारि मावनायाव बारा उसुबिदा जानो थाङाखै। मानोना बिथाङा गासैयावबो दिथा होदों आरो नांगौ बायदि सुबुरुन होबाय थादों आरो बिनिफ्राय माबा मोनसे प्रब्लेम जायोबानो माबा मोनसे मिथिनो गोनां दङब्लानो लोगो लोगो होहरनो हायो। दा बेनि थाखायनो जनायखौ हरबायलै बिथांनिसिम जनायखौ रोजा रोजा साबायखर थानाय थाबाय जनायफोरखौसो जोंनि बे बांसिन हरनांगौ गामिनिफ्राय जानानै। जनायखौसो हरनांगौ। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलाव गोदानै नायदोंब्ला जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हायो बेनिफ्राय बेल आइकनाव थुना होयो अलाव थुना होयो बेनि थाखाय आङो गुरै खावलायहरनाय थाबाय। दा बिदिब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लादो। बिदिब्ला दिनैनि फैगौ 6 नभेम्बर बर' थुनलाइ सान फालिथायनि थाखाय सिलिगुदि बर' थुनलाइ आफादनि बेन्दोआव थानाय खुंफुंनो नागिरदों 72थि। दा बियो जोंनि आस्राबारि गामियाव जानो लागासिनो दंमोन। दा बेयो दिनै जों खामानि मावबाय दरब्रै गामि आस्राबारि नलबारि मिलनपारा बिनिफ्राय पाटामारि दरब्रै गामिजों खामानि मावबाय नै बिसिनि आं दहाय देखायखाबाय। दा बिनिफ्राय ओरैजाय माखासे मोसानो सोलोंगासिनो दङ फैगौ प्रग्रामनि थाखाय। दा बिदिब्ला दिनैनि बे साखाफारा जानाय खामानि मावनाय बे हाबाफारियाव दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो फोजोबनो सानबाय। नोंथांमोन बयनिसिमबो भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावनानै आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। नोंथांमोननिफ्राय बिदाय लानाय जाबाय। दा बिदिब्ला बाय बाय।